आंथ' जिखिनि दायित्व होबाय आंनो जि बिबान होबाय आं बेखौ गोसो गोरबोजों माने बोजबनानै लादों मानो होनोब्ला दिनै आंनि सायाव बिसास खालामदों जे रौतायाव आंखौ गेलेयोब्ला पार्टिया बे समस्थिखौ जों देरहानो हागोन बे हिसाबै आं टिकेट बियाब्लाबो आंनो होदों दा बियो निस्सय जोंनि रौता ओनसोलनि रायजो राजानो लुबैनाय बा हास्थायनाय आरो बेखौनो दिनै जोंना दोलोनि आफादगिरिया सनमान होनानै दिनै आंखौ दैथायहरदों ओंखायनो आंनि सायाव जिखिनि बिसास जि दायित्व होदों आं बेखौ गोसो गोरबोजों माने बोजबनानै लादों आरो बे हिसाबै आं गोजोननायबो मोनदों राजखान्थियावथ' रावखौबो गोरलै होनजाला खिन्थु दानि जि पिक्सार बे पिक्साराव BPF दोलोआ बिराद मोजां बरनानै देरहागोन बे लामाखौ जों नुहुरदों आरो এইবারथ' BPF दोलो हिसाबै जोंनि मोनसे बार दङ बयबो BPFखौ लाबोनो हास्थायनाय दङ ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नीलय स्वर्गियारी बिथाङा जि 5 बोसोर दा बर्तमान EM जादों बिनि सायावनो बेखौ दोलोनि मानसियानो गाज्रि मोननाय अनेक माने माबा जाबाय आरो सोमजिबाय दा बे हिसाबै बे मोननै फेक्टरा खामानि मावगोन बिथांमोनजोंनो थानाय गोबां UPPनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ फेजेननो थाखाय खामानि मावगोन मोनसेया जाहैबाय एबार जिहेतु बयबो हास्थायदों BPFखौ सरकार लाबोनांगौ नैबे मोनसे दोहौ दङ आरो मोनसेया जाहैबाय रौताया बुंनो थांब्ला अरिजिनेलि BPF खामोन एखे राहैनो खनथाम BPFआ देरहादों बेवहाय खनसेल'सो जेनदों ओमफ्राय दाख्लै जों MP इलेक्सनाव नुबाय BPFआ अनेक प्रग्रेस जाफिनदों दा ओंखायनो BPFनि बेवहाय जथेस्थ भेटि दंखायो दा बे हिसाबै जोङो बिथाङा EMआनो जाया मानो माबायानो जाया मानो एबार जोङो आरामाव देरहागोन ओंखायनो जों बांद्राय इसिबां माने जोंनाव बेबायदि माबा बेखौ लानानै जोङो बांद्राय गिनाय बिदि जोंनाव जेबो गैया आरो नाथाय बेजों लोगोसे जों गोबां नुदों दिनै सार नोंथांमोननि बे BPF दोलोनिफ्राय दिनै गामि सोसननाय दिनै नोंथां समितियाव गोबां दिनै सनितपुर गहपुर बेबायदि बिराद हाबदों सार बेनि बेलायाव मा बुंयो सार गामि हाबनायखौथ' बयबो हास्थायदों हाबदों समस्ति जानांगौमोन नाथाय समस्तिथ' जायाखिसै बे हिसाबै रौतायावबो 14खान गामि हाबबाय दा 14खान गामि हाबनाय हिसाबै दा रौता समस्तिनि जे इलेक्सन जों बिथिंबो थांनांगोन बेनिबो भट नांगोन जोंनो जों थांबाय अलरेडि खिन्थु जों जथेस्थ अननाय मोनदों आरो आं दहायबो बुंखादों बेलेग निउसाव बे ओनसोलनि रायजो राजाया माने बिसोरो आगुनिफ्रायनो BPFनो भट होग्राखा आरो थांनाय 2011 मायथाइयाव MLA इलेक्सन जादोंमोन बेहाय जोंहा BPFआ केन्डिडेट दंमोन बेहायबो जोंनो भट होदों आरो दाख्लैनि MP इलेक्सन 2024 बेहायबो जोंहा राजु देउरि केन्डिडेट दंमोन बेहायबो जोंनो भट होदों बे हिसाबै बेनि रायजो राजाफ्रा BPFखौ सिनायखायो ओंखायनो जों बेवहाय जथेस्थ भट मोनगोन दा UPPनिफ्राय गोबां लिडारफ्रा बुंनो नागिरो जे बाहेरानि गोदान हाबनाय गामिफ्रा UPPनो भट होगोन बे बिथांमोननि धारना खिन्थु जोंनिफ्रायबा जों नुदों बे ओनसोलावबो जोङो BPF हिसाबै खोब मोजां भट मोनगोन आरो फैबाय थानाय समाव दिनै नोंथाङा दिनै सार बिसायथिं महरै गसंनो हायोब्ला गोबां मावबावनांगौ खामानि बा डेभेलप खालामनांगौ होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा दिनै नोंथां MLA पदावबो जिरायना दं आरो फैबाय थानाय बिसायखौ देरहायोब्ला गोबां मावनांगौ दं होनना बुङो नामा नोंथाङा मावनांगौथ' गोबां दङ रौता समस्तियाव दाबो दंबावो आङो मावनोबो गोसो रौता समस्तिया मोनसे जारिमिनारि जायगा होनना बुंनांगोन मानो होनोब्ला गोदो बड'लेण्ड सोमावसारनाया बेवहायनो जागायजेननाय बयबो मिथिगौ बड'फाया बेयावनो आफादगिरिनि दायित्व लादोंमोन आरो बे ओनसोला गोबां खस्थ' मोननाय बे हिसाबै बे ओनसोलाव खामानि मावनो हायोबा आंबो गोजोनगोन आरो ओंखायनो आङो एकदम दायित्व हिसाबै लानानै देरहाखाङोब्ला आं खामानि मावनो हास्थायगोन आरो सार मोनसे ससियेल मिडियायाव मोनसे ट्रेन्डिं सोलिबाय थादों दिनै बुंबाय थादों दिनै माखासे खौरांगिरि बा माखासे इन्टेलेक्सुयेलफोरा बुंबाय थादों दिनै प्रमद बर'आबो आउट हाग्रामायाबो आउट होनना बुंदों अब्ला दिनै फैगोन BJPनि सरकारासो फैसिगोन होनना बुंदों बेनि बेलायाव नोंथाङा BJP सरकारा जेखि बुङा माने BPFआ गोख्रों थागोन होनना बुंगोन नामा नोंथाङा जोंनि नोजोरावथ' BPFआ बिराद गोख्रों नोंथांमोनाबो नुदों BPFनि फारसे बयबो माने आवगायबोदों जोंखौ मदद होनो बयबो माने जोंजों फैदों बे हिसाबै जेखियानो जि बुङा मानो जोंहा मोनसे कनफिडेन्ट दं एबार BPFआ सबसे गोजौआव थागोन सरकार दानो हागोन आरो सार नाथाय बे चेलेन्जनि बाथ्रायावहाय दिनै नोंथांमोनखौसो बुंबाय थादों गोरोबनो गोसो गैया होनना बुंदों जिखिनि BPF दोलोआ मालाबाबो बिसोर माने सिं जानो हाया आरो गोरोबनो हाया होनना बुंदों जिखिनि सम बोथोर फैबाय होनना बुंदों UPPL आरो BPFआ ज' जानायनि सम फैदों होनना बुंदों बेनि बाथ्रा मा बुंनो सानो दा बिनि सायावथ' BPFआ मालाबा ना खालामाखै जोंनि हाग्रामा महिलारि बिथाङा अराय बुंदों जोंबो रायलायगोन होननानै खिन्थु बिनि प्रसेसा जिहेतु दा स्टप जाबाय औ बेहायथ' दा सोरखौबा दाय होनानै लाब गैला
आरो समाबो निस्सय लेट जादों साला सिटि खालामो दिनै नोंथांनावहाय नोंथाङा दिनै अपोजिसन पार्टियाव थानाय एमएलए थानानै दिनै नोंथांनि रायजोफोरा दिनै नोंथांखौ लोब लोब नागिरबाय थादों आरो नुदोंबो जों मेगनजों हायो आरो मेडिकेल गोबां नोंथांनि रौता समस्थियाव ओरैबायदि मानसि जानायखौ नुनो मोनदों अब्ला दिनै नोंथाङा बेबायदिखौ नुनानै दिनै मा बुंनो सानो नों गोग्गानाय बाथ्राखौ मा बुंनो सानो थारैनो नोंथांजों सापर्ट दं होनना बुंदों गासैबो रायजोफ्रा माने सरकाराथ' मोनसे नों दायित्व मोननानै अकल खामानि मावनाय बेल' नङा रायजोनि सायाव जिखिनि नोंनि माने मा होनो अननाय रायजोनि सुखु दुखुआव थानाय बेनोथ' आसोल दिनै जों बिपिएफ दोलो हिसाबै मालाबाबो जोंनाव पावार गैया होननानै जों जानगारनानै थायाखै जों रायजों थाबाय थादों रायजोनि सुखु दुखुआव दं दिनै ओंखायनो रायजोआ जोंनि सायाव बिसास दङ आरो थांनाय बारावथ' जों बुंखादों माने परिबर्तननि मुङावसो बे सरकारा फैखानाय खिन्थु बिथांमोननि जि परिबर्तननि आसा होनाय मोनसेबो जिहेतु जाखायाखिसै दिनै बुंनो थाङोब्ला बिटिसिआ आवगोलाव जेसेबांमोन बिनि गाहायसिनसो थांबाय ओंखायनो निस्सय रायजोआ फ्राय बुजिदों बुजिनानै दिनै जोंजों फैदों 40टा समस्थियाव सोर खैथा बिपिएफआ मोनगोन ना सार आखा बायदि दङ जोंथ' 24 लादों मिनिमाम 24 देरहागोन जोङो 24 सार नाथाय नोंथांमोना थांनाय जिखिनि बिसायख'थि जाना थांबाय बेयाव लार्जेस्ट मोननो हादोंमोन औ बे हिसाबै दिनै मा प्रब्लेम सानो नोंथां बे फैबाय निश्चय देरहागोन मानो मोनगोन होनोब्ला क'क्राझार चिरांनि माबाया पजिसना जोंना एखे दं थांनाय बाराव जोङो 19थायाव 14था मोनदों देग्लाय उदालगुरिखौ नों नाय उदालगुरिया थांनाय बाराव जों मोनसेल' मोनदों देग्लाय जों 6था मोनगोन बेसेबां बारायखो मोनबा नोंथांमोनाबो हाब नाय उदालगुरियाव जों मोनसेल' मोनगोनसो जोंथ' मोनसेल' मोना उदालगुरियाव देग्लाय उदालगुरियाव देग देग आरामसे 5-6 मोननो थांगासिनो दङ बाक्सायाव थांनाय बाराव जों मोननैल' मोनदोंमोन देग देग बारायनो थांगासिनो दङ अब्ला जोंनि सिदा थांनाय बारावनो 17 मोनबा दा बेसेबां बारायगोन सानबानोथ' नुहुरबायना सार मोनसे बुंनो सानो 5 इयार्सनि ब्रेकआवहाय सार मा बुंनो सानो 5 इयार्स ब्रेक मोनबाय नोंथांमोना 5 बोसोर माखासे पाब्लिकजों इन्टारेक्सन खालामनाय माखासे सम बिथायनाय बे 5 इयार्सनि एक्सपिरियेन्स मा बुंनो सार नोंथांनि बिपिएफ दोलोआ जोंथ' सोलोंबाय बिरादनो 5 इयार्सआव जिहेथु गोदो जोङो रुलिंआवनो 15 बोसोर थादोंमोन अपोजिसन हिसाबै सोलोंनांगौ बिराद दङ दा बे हिसाबै जों जथेस्थ' एक्सपिरियेन्स एबार जों ओंखायनो नैबे एक्सपिरियेन्सजोंनो जथेस्थ' साबसिनै जों एबार जोङो बिटिसिखौ सालायगोन आरो थेंक इउ सार